नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां भिडिअ लाना फैलायबाय दिनै बिराद गोबावसैमोन भिडिअ लाबोया जोंहा दा गामियावहाय मोनसे प्रग्राम लादों बे प्रग्रामा मेट्रिक पास पिअ पासफोरखौ बरायनाय आरो गोबावसै होनबाबो गामियावहाय ज' जालायनायावहाय बरायनाय जायाखैमोन आरो बे प्रग्राम लानाय जायाखैमोन दा दिनै लाबाय नोंथांमोननो सोर मा डिभिजन लाना पास जादों बेखौ आं देखायनोसै नोंथांमोना आंजों भिडिअखौल' नायलांखादो गोजोननाय थाबाय जोंजोंनो लिंहर जाखानाय बिदा गिदिर नरपति ब्रह्म जोंनि बिदा गिदिर नरपति ब्रह्मखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आखायाव लाबाय बरायफैदो फै आखाइ खमला होदो जोंखौ जाबाय दे गोजोन्थों दानिया नायना लाखादो जाबाय दे जोङो गिदिरथारै बरायनाय बायदि जों बर' बिरना खादा गामिया सानदों जाहाथे जायफोर बराय बयबो आखाइ खबनानै हो जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय दे आखाइ खबनानै हो रायजोफोरा आर'नाइजों बरायनानै लाबाय बेनि उनाव साइटेसनखौ हरनाय जागोन बयबो आखाइखौ जोबोद जोबोद बेनि उनाव जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय बिथांनिसिमबो जोबोद ईसा ब्रह्म बिमा बिफा गणेश चंद्र ब्रह्म बिमा मिनति ब्रह्म जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय गोजोननाय थाबाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय गोजोननाय थाबाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय बिथांनिसिमबो गोजोननाय थाबाय सेकेन्ड डिभिजन नैथि थाखो उथ्रिसारनो हानाय मिस जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय जोबोद जोबोद बरायनाय हाबाफारियाव फरायसाफोरखौ बरायनाय जे मोनसे हाबाफारिमोन बे हाबाफारिया खुलुमनायखौ जासिहरबाय मानगोनां आफादगिरि ओमफ्राय दिनै नुजाफैनो हानाय आयं आलासिखौबो ओमफ्राय आदै मादै आयं आबौ आबैफोरखौबो ओमफ्राय नानिमोनखौबो दिनैनि बे हाबाफारिखौ लानायनि मेन मट'आनो जादों दि बयखौबो एनकारेज खालामनो थाखाय जोंनिफ्रायबो रासिन उनावहाय बिसोरो मोजांसिन जाबावगोन होननो थाखाय ओमफ्राय बेखौनो होनदों फरायनायजों लोगोसे एक्सट्रा कारिकुलार एक्टिभिटिसबो थादेरनांगौ खारनाय बारनाय मोसानाय आरो आखिनाय बेजोंबो मानसिया गोबां जौगानो हायो ओमफ्राय फरायनायखौहाय बानो नाङा मालाबाबो गोसोजों फरायलां जुजिलां नोङो देनां नोंनो साक्सिड जालांगोन आरो ओमफ्राय नलेजखौहाय मोननोबो गिनो नाङा बे नलेजआ जोंजोंहाय थैजासिम थालांखागोन आरो मानखि नलेज बेखौहाय नोङो सोरनावबो बियो बयनि थाखाय अपेनबो आरो जेन'बा नोंनि लोगोआ नोंनिफ्राय गोरोंसिन जानो हागौ आं रोंगौ आंहा रोङाखै गोसोआव मोनसे गिनाय फैयो आरो खिन्थु नों बेखौ गावखौनो गाहाय खालामनानैहाय लानो नाङा आरो
बे रोंदोंबा बेनि रोंनायखौ नोंबो सोलों बे रोङाखैबा बे रोङैखौहाय नोंबो रोंगौ जानो हागौ स' बेखौहाय नोंबो सोलोंनानै लानांगौ नोङो बेखौहाय बुरजा सोरनाबा खमबो मोननो हागौ बेखौ लानानै डिसकारेज जानो नाङा नोङो नोंनि बेस्टखौ होफिननांगौसो आरो नोंबो मिथिखागौ नोङो बे एग्जामनि थाखाय नोंसोर गावनि 100%खौनो होदों जोंहा बयबो समान नङाना साननाया सोरबा एसे गाहाय सोरबा एसे गोजौ जानो हागौ बयहाबो बुजिनायनि पावारा एथ'बांबो नङा स' नोङो जेखौ होदों नों बेखौसो मोनखादों बेखौ लानानै डिसकारेज जानो नाङा नों जेसेबां एफर्ट होदों बेखौहाय रावबो बुजिनो हाया नोङो नों गावखौनो सिङाव मोनथिखायो कि नोङो नोंनि बेस्टखौ होगारदों होननानै ओंखायनो मालाय जेखौ बुङो बेखौहाय नोंखौहाय हेंथा होनो नाङा नों सौसिलांबाय था ओमफ्राय जोबथारनायाव बेखौनो होननो सानदों कि फर आवर आपकामिं फिउचार्स बिसखौ अल द बेस्ट बुंनो सानगोन आरो थेंक इउ ओमफ्राय